सियाराव जिरायना उन्दुनो गिथारो आरोना खोर इदि खालामनानै फे माने एसे गिथावथाव आरोना डक्टरनाव थांबानो गिनो ओंखारो गिनाङा खुलुमबाय नोंनाव गान मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय फुंनि सा आरो सिखारनानै हाखु दाखु रेडि देलायलायबाय जेबो जायासै लोङासै आरोबाव जेबो गैखायाबो खालिखा आरोना दासो फैजेननो नालाय संग्रा जाग्राफोरबो जेबो जोबनानै दंजोबो लाहैदो जायखिजाया माखौ लायो जायखौ आं जायो बेबा मालाय जाबाय नै जि गोलावखामोन भिडिअ लानो बावबाय सेलायलायदों नांबावगौमोन बैखौनो बोराखौ लाहैदोदां मोनफैनाय लोगो लोगो ओरैबायदि अखा हाबाय एसे जावबाय आरो एसे बिराद भिर जायो लामाया आंबो दायो लुगैथि जानाया आंबो जानोसै दायो जों बहा थांदोंमोन होनबा लोगोफोर खोन्थानि जाग्रोनानै लागोन बबाव थांदोंमोन जोङो कक'नाटनि चाटनि ओमफ्राय दखानदारा थगायबायनो आरोना बियो मोनब्रैमोननो मोननैल' हरजाबाय गोथाव अखा फैजेननायनिफ्रायनो अखा गिदिर गिदिरथार उदै बुंनाय मोनलायबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर जोङो थांदोंमोन हाथाइनि डक्टरनाव बिमा फिसा मामिखौ ओरैनो देखायनो लांदों बेहा जेबो जायाखैनो नाथाय आंना लाजाया आरोना हाथायानो लाजाया थ' नोंथांमोननाव सोरनावबा जादोंबा आरोना एसे एनै जानायावनो नायखा गथ' गथायफोरखौथ' नायफा नायबाय था आरोना जेनेबा हाथाइ गथ'नि बे उन्दैयाव माबानायाथ' एथबां जेबो नङा गेसावफोरा जेबो नङा जेनेबा बायखांनानै जानायफोरखौ बिराद अनसि खालामथारनांगौ आरोना आंनाव जाजानायखाय बिराद गिनाय मोनबाय आरो सम थानायावनो बयबो नायनानै लाबा बा आंबो नायनानै लानाय मोनबा बिदि जानाय नङामोन आरोना बबेथिंबा फारसे आथिं हाथायानो गैला ओमफ्राय बबेथिंजायनाबा मा होनो सिमेन्ट लगायनाय मानाय बेफोरबायदि आरोना ओमफ्राय बिदिनो रुट केनेल ना मा खालामनाय आरोना आंना लोगोफोर बिथिंजायनिया आखिथिंजायना नङाबाथ' माजों जानो जाबायमोन आरो आं सिगांनियावलाय मोजां नुयो नङा होनबा सिगांनिया साफा खिन्थु आसोल उनथिंजायनि हाथायासो खामानिखौ मावो आरोना बेखायनो एसे एनै जानायावनो नायनानै लानांगौ आरो लोगोफोर ओमफ्राय जोङो माने आङो आरो आगोलहाय थै बेफोरबायदि होनानै साननानै थादोंमोन आरोना ओमफ्राय फ्राय मानसियानो थायो जानांगौ थै बेफोरबायदि एसे एनैयाव जेबो खालामा लास्टावसो खालामो नङा होमबा जोङो बेखायनो थाब थाब नायजानानै लानांगौ ओमफ्राय गथ'फोरखौ नायबाय थानांगौ आरोना एसे जानायावनो माबायोमोनबा एसेबां फैसाबो थांनाय नङामोन फैसाबो थाङा बिदिनो एसे खम माबायावनो जायो आरो खम समावनो ओमफ्राय खस्थ'बो मोना आंहा आरो बिराद खस्थ' मोनबाय बेसे आगोलाय साबाय थायोमोन बिदिनो लासोमबाय थायो एखमबा सागानोसै एखमबा माबानोसै बिदि आरोना बेयो जादों माने मामि प्रेगनेन्टनिफ्रायनो आरोना आगदाथिंनि हाथायाथ' बिनि मामिनि थाखायनो मामिनि प्रेगनेन्ट समाव माबानायखौ मिथिदोंमोन ओमफ्राय बे समावथ' जेबो खालामाना ओमफ्राय जेबो खालामासै आरो सागायबाय आरो बिदिनो थानानै ओमफ्राय मामि UKG फरायबा हाथाइखौनो बख'नांबाय बे जाबाय ओमफ्राय बिनि थाखायनो सम थानायावनो नै फारसेथिंजायनाबो एखेयानो जादोंमोन ओमफ्राय दा बिथिंनिखौ रुट केनेल नामा बिदि खालामबाय आरो ओमफ्राय जोङो डक्टरनाव थांनाय समाव थांनो गियो आरोना लोगोफोर आंबो गियोमोन आयौ एबा मा खालामगोन मागोन बेफोरबायदि गियोमोन आरोना ओमफ्राय थांनानै दा मिथिबाय हाथाइखौबो जों बिराद माबानांगौ मालाय फाहामनानै हरो फोसाबनानै हरो एसे एनै जानायफोरावथ' जेबो नङा जेनेबा मालाय बिसोर मैलाफोरखौ एरख'नानै मानानै सुनानै बिदिनो सिमेन्ट लगायनानै हरो आरोना बिदि थब नुनायफोरावनो थब खालामनानै लानांगौ नङाबा आरो बिदिनोसै आंबायदि साजाबाय था लास्टावसो ओमफ्राय जोंहाथ' बाहेरायावसो खालामदोंमोन दिल्लीयाव जि दाम लाखादों लोगोफोर जि दाम ओमफ्राय दिनैयो बे दिल्लीयाव लागायनाय माबायानो केपानो
माने आंनि बुजिनायबा आरो हाथाइखौ सिंनिखौ साफा खालामनानै बा मा खालामदों मिथिया ओमफ्राय माबा माबि बे जेराव हाखर बायदि जादों बेफोराव माबा माबि सोनानै ओमफ्राय स्टिलनि ओरै केप लागायदों आरो ना टफि बायदि गानहोदों दा बेनो गदोंमोन दाख्लै न'आव थांबा बे टफियानो गदोंमोन आरोना आंना ओमफ्राय दहाय बेखौनो लगायनानै फैबाय ओमफ्राय दहाय जाथ'नाङा होनदोंमोन आरोना आधा घन्टा जाथ'नाङा होनदोंमोन आधा घन्टायाव दा जाफैबाय बिसोरो जादोंमोन बिनि थाखायनो दस्रा माना खालामदोंमोन थ' लोगोफोर एसे सम थानायावनो नायनानै लानांगौ हाथाइखौबो हाथाइ नङाबा माजों जागोन ने मामियाथ' जि गिथारो माने डेन्टेल हाथाइनि डक्टराव थांबाथाय बे सियाराव जिरायना आंखौनो गिथारो आरो ना खोर इदि खालामनानै फेट इदि खालामनानै माबायोना बेखौनो एसे गिनाय मोनोमोन आरो ना नोंथांमोनहाबो गियो नामा नाथाय गिनाङा डक्टरानो जायो नङा होमबा मोजांखौनो खालामनानै हरो बिसोरो नोंथांमोनाबो सोरबाफोर जादोंबा जल्दि नायजा आरो मोजां जानो लोंनो थानो सुख मोनो आरोना नायजाबानो जाबाय नोंथांमोनाबो आङो जेनेबा इदि जेबो रोङा आरोना आंनियाव जाजानायखायसो थ' सोरबाफोर जाजानायबा एसे बोलो मोनो खोमा होननानैसो फंनैसो बुंबाय आरोना लोगोफोर जेबो नङा मालाय माने एसे गिथावथाव आरोना डक्टरनाव थांबानो गिनो ओंखारो गिनाङा नोङो हामोसो आरोना हामथारोसो एसे एनै जानाय मानायफोराथ' बिराद मोजां हामो आंहा अनेक प्रब्लेम दंमोन आगोलफोराव आरो ओमफ्राय खेबसे माबाबायबो गैखालाबो आरो हामजोबखाबाय ओमफ्राय दाख्लै न'आव थांनायाव सिंग्रा जादोंमोन सिंग्रा जानायावनो थल' गनानै फैफादों आरोना सिंग्रा जानायावनो थल' गनानै उपाय गैया लानानै फैनांबाय जेनेबा ट्रेन गाखोनो लागायाव आरो आइमोननाव दंमोन ज' सिंग्रा जादोंमोन दा सोहैजाबाय आरो सोहैजाफिनबाय जोङो आर्मि हस्पिटालावनो ओमफ्राय सिभिलफ्रावबो माबायो आरो कारेन्ट गैया लोगोफोर ओमफ्राय नै न'निफ्राय मा लाबोदों खारदैनि माबा आरो थालिर खारदैनि पाउदार ओमफ्राय सबाय बेसे बुरजा थफ्लासे सेरनै लाबोदों सबाय ओमफ्राय नै बैग्रि लाबोदों ओमफ्राय आइनाव थाइजौ थाइनै लाबोदों आं भिडिअ लायासै जि बुरजा थाइखादोंलै बिफां गाहायानो नै खानो लुबैनानै लाबोथारबाय आरोना आङो नङाबा बेयावबो मोनखायो बिराद मोजां न'नि होननानै खानो लुबैनानै खानानै लाबोबाय ओमफ्राय सबाया थुख्लासे मोनबावबाय नै 2.5 केजि ओमफ्राय न'नि दालि नै बेबो जागोनदां 2.5 केजिसो बेखिनियानो ओमफ्राय बानलु बोरदोन ओरैनो फिसा लाबोदोंमोन आरो जागासे ओमफ्राय मोनानि दाउ ओमफ्राय बयलार आलु रुनानै हरबाय लाबोफाखालायबाय नै बस्थासे जाग्रा बे जानायानो जानाय जानो फैफिनथारलायबाय नामा जानो फैफिनथारलायबाय नै माइरं बे पहा दालि माने मुग दालि बुट माइरं आटा आरो नांखागौ नालाय न'निफ्राय दख'ना लाबोखादों नै ओरैनो फास्रा गांनै लाबोदों आरोना आं नै बेजों मिलायनायनि आरो ओरैनो मिलायदोंना एवबो गोमो दं एवबो दं ओमफ्राय एवबो गलाफि दं एवबो गलाब बिदि सानानै लाबोबाय आरोना ओमफ्राय बेजोंबो बेनावबो गलाब दङ ओमफ्राय बेनावबो गलाब बेनावबो गोमो दङ गोमो ओमफ्राय बेजों जानाय नंला आरोना बियो ओमफ्राय बेजों जानाय नंला नालाय नै बेखौ लाबोदों आरो गांसे आङो इन्दिफोरनिखौ लाबोआसै आरोना आंहा न'आव थांबा जोमनांगौ लांलाय लाबोलाय खालामबाय थानो बायो बेजों समायगोन ना बेखिनियानो आरोना जेबो लाबोआसै बेखौबा खथ' अजन मोन्दों थिखोनो 6-7 मासनि उनाव दख'ना खेबसे बायनो मोनो थ' एखमबा थांबावासो बायहैबावासो आरोना एबार थांनायावबोथ' बायहैखायाखैनो बेनो आं लाबोदों नालाय ओंखायनो हजों बायहैयाखैमोन आरो ओमफ्राय बे जाय आं न'आव थांनानै गानहैबाय थायो बेखौ आइखौ बायहोयो ओमफ्राय आइनोनो होबोफिनो आरोना आङो मा होनो आइया जेनेबा गानबाय थायो नालाय दख'ना बिराद थाब नस्थ' जायो ओमफ्राय आंहाबो गोदान गानहैफिननो मोनो नालाय थांनायनि सिगां आङो आइखौ बायनानै दोननो थिनो आरोना गांथामफोरबानो जायो आङो थांनानै गानहैसिगोन ओमफ्राय आइनोनो होफिनसिगोन आरो
बिदि ओमफ्राय आंहाबो गोदान मोनबाय आइयाबो न'आव थानायाव गानग्रा जाबाय आरो सोरबाफोरा सानदों बिराद सिखोन माथो नोंमारगौ माने आंबो थांनानै गोबावजों थांनानै गोदान गानहैनो लुबैयो नालाय गोदान माने न'आव थानायखौ आरो ना दैलि इउसाव बाहायग्राफोर जेनेबा मा बेसेबां दामथाय आं बायफेरलाबो बारा मिथिलाङा बेफोरबायदि बिदन नर्मेल बिदन मास्राइस ना मानि बेफोरखौ आं बायनानै दोननो थिनहरो आरो जिङाव आगर जेनेबा आइया जायखौ फसायो बेखौनो बायनानै दोनथों ओमफ्राय आंहा थांनानै गानहैनो मोननायनि ओमफ्राय होबोफिनो आरो ज्रावनो बेनो ओमफ्राय ओरैनोथ' आङो फ्राय एसे माथानिखौसो बेबो माथा होस्रोनायानो नङा होमबा ओमफ्राय दस्राफोरखौथ' बायनोबो हाया बैफोरबायदिखौ ओमफ्राय गाननोबो जाखाया एसे देनां बुरैबा न'आव थाथारैबा गानसिगोन बेफोरबायदि दामिखौ होनदो बिदि माथाथाराबो जि दाम जाबाय ओमफ्राय बिदिखौनो गोराबो नङा गुरैबो नङा मोजां मोनो आरोना ओमफ्राय नैखौ होनदोंमोन दा मादैया अदालगुरिनि बे जिया बिदि होननानै मोजांथार होननानै खोन्थादोंमोन आरोना बेसे लाखोथाय बारा मिथिलायलाङासै आरोना बेखौथ' ओरैनो माइदि होस्रो नालाय 900फोर लादोंदां 900 नङाबाबो बिदिनो 950फोर लादोंदां ओमफ्राय नैबेयो बोरायखामोन ना बोराय माने मालाबा बायनानै दोनबोनायमोन आं बेखौ लानानै फैफाबाय जों मिलायगोन होननानै बोरायखौ लुथिबाय आरोना गोबावजों खेबसे लुथिबाय बोरायखौ बेखौनो नायनो बाग्लिलायनाय गानबाय थानोसै आङो